थालिर मैखुन थालिर मैखुना गोबां गुनजों बुंफबनाय। थालिर मैखुननि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। नंगौ, थालिर मैखुनाव प्रटिन, कार्बोहाइड्रेट, कपार, फाइबार, पटासियाम, फस्फरास, आयरन, सडियाम, केलसियाम, मेग्नेसियाम, भिटामिन इ आरो एन्टिअक्सिडेन्टजों लोगोसे गोबां निउट्रियेन्ट्सफ्रा थायो। थालिर मैखुन थालिर मैखुना गोबां गुनजों बुंफबनाय। थालिर मैखुननि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। नंगौ, थालिर मैखुनाव प्रटिन, कार्बोहाइड्रेट, कपार, फाइबार, पटासियाम, फस्फरास, आयरन, सडियाम, केलसियाम, मेग्नेसियाम, भिटामिन इ आरो एन्टिअक्सिडेन्टजों लोगोसे गोबां निउट्रियेन्ट्सफ्रा थायो। थालिर मैखुन थालिर मैखुना गोबां गुनजों बुंफबनाय। थालिर मैखुननि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। नंगौ, थालिर मैखुनाव प्रटिन, कार्बोहाइड्रेट, कपार, फाइबार, पटासियाम, फस्फरास, आयरन, सडियाम, केलसियाम, मेग्नेसियाम, भिटामिन इ आरो एन्टिअक्सिडेन्टजों लोगोसे गोबां निउट्रियेन्ट्सफ्रा थायो।